नै लोगोफोर आफा उल्था अरग्राया नै दिनैसो नुबाय आं मोगथाङाव नै एसे आरोना अरगासिनो नै अरगासिनो ओइ ओइ बोरो नायनो लुगैदोंमोन आं बोरो नायनो लुगैदों सायाव माबायदि नुफेराखै आं नै लोगोफोर नै नायबावनि र' र' हरगोन ना हरा ह दिनैसो नुफेरबायलै लोगोफोर नै नै माबायदि हरदों नै नायलाय लोगोफोर नै बाब उरखुलांगोन आरो ना इयो मेंबाय साला दे उरदो डेन्जार बुस्थुनिफ्रायनो थांदो थां थांदो